Hello guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि सिबि ब्रह्म ब्लग इउटिउब चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो जोंबो मोजाङैनो दङ आरो लोगोसे आं आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो गोदान बोसोरजों लोगोसे गोसोनि साननाय हनाय लुबैनाय जाहाथे गोदान फैगौ बोथोरजों लोगोसे गासैखौबो मोनफुंनो हायो स' दिनै जोंबो बिदिनो लोगोफोर माने गोदान बोसोरनि मुङाव जोङो दिनै गामिनि ज' रायजो राजा गासै ओंखाम बोथिसे ज' जालायलायनानै मिनि खुसि रंजालायनानै जोङो दिनै गोदान बोसोरखौ बरायनो आखायाव लादों फैदो लोगोफोर जों बिदिब्ला दिनै जोङो मा खालामलांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो आं एसे शेयार खालामनि लोगोफोर जोंहा महिलाफोरा दिनै फुरा जानायनि थाखाय मैगं थाइगं रेडि नाम्बार वानाव आङो नै मादै बिनु बायद' गुड मर्निं मादै गोदान बोसोरनि मादैखौथ' आंहा इन्ट्रि माबानो खुलुमनो मोनाखै आशीर्बाद होदो आरो जोंहा नै दिनै बयबो जाय सोलाबदों बिथांमोना जानाय मैगं हानो बयबो फैजोबबाय जोंनि 1 नं काब्लि बागाननि आरो ओरैहायबो आइ दङ ओरैहाय नै आब' बाजैबो जायो मादैबो जायो मोननै मोनथामथार बेहा एसे जोङो नै लाल साहा लोंनानै लाबाय फ्रेस मोननायनि मैगं हानायाव एसे जोंना आइटेमा मा जागोनथाय जायखिया मोजाङै मिन्थिथ'वासै पटल भाजा जानो हागौ लाब्रा लुब्रानि गासै आरो जोंनाथ' मा जागोन गुमै ओरैनो जोंहा गुमैयासो खिन्थानो हासिगोन गुमै जोंना आइटेमा दिनै मा जागोन हेल' गुमै अमा जाग्रानि थाखाय अमा दं दाउ जाग्रानि थाखाय दाउ दङ ना जाग्रानि थाखाय ना दङ आरो ओमफ्राय मैथाजों ना दङ अनलाजों दाउ बेदरबो जाबावगोन वाव बे रोखोम दं आरो पुरा जोंनि बर'नि ट्रेडिसनेल आरो ना अनलाजों दाउजों मैथाजों नाजों होनबाथ' जोंनिखासै थ' नायनोसै आरो मा खालामबावनो हायो गोखा गोखैबो संबावनो हायो नामा थ' बेनो आरो एसे हानै जोंहा सुरु खालामबाय हेल' गुमै गोदान बोसोरनि गोजोननाय थाबाय साबायखर थाबाय औ दे गुमै गोदान बोसोरनि बेस्रा साहा लुदोंमोन आंहा साहा आजावनायावनो फैबायबा रायज्लायनो मोनस्लाबाखै जेबो नङा ना गुमै औ थ' ओरैहाय आरो नै संनो जाहा सुरु खालामबाय नाम्बार वानाव जाहा नै ब्रेकफास्टनि दावदै फुरा गामलासे रुबाय आरो ना ओमफ्राय जोंहा रुग्राया नै सासे आगै मोजाङै गोथाव संथार दे ओमफ्राय ओरैहाय नै दालि रुजेनबाय खुलुमबाय आमाय गोदान बोसोरनि औ जोंहा नैबे जोंहानिनो नै 1 नं काब्लि बागाननि आमाय आरो ना सतीश बसुमतारी औ सतीश ब्रह्म आमाय जायो जोंनि 1 नं काब्लि बागाननि बोसोनगिरि थ' आमाय जिरायदो ओरै दसे औ दे बिदिब्ला जों दसे जोगोनार मैथा सायनो नै रेडि जालायबाय जोंहा एकदमबारेनो मैथाजों ना बाथाजों होथारनोसैलाय कन्ट्रल नोंहा सोर गोख्रैनो रायलायबाय थाग्रा आब' फुंनिफ्रायनो आयु फैजेननायनिफ्राय फनजोंनो बेस्थ' रं नाम्बारजों थांगासिनो जाबावबाय नै डास्टबिन गारग्रा बरिया बुद्धिफ्राबो मा ओंखारखायोहाय थाबनो नै फुरा जलंगा खालामखाबाय नै माबा गारग्रा ओरै जोंहा नै आगैमोन फुरा दुंदुं दांदां थौसियाव होखाबाय सामब्राम हादों जोंहा दिनै फुरा बर'नि ट्रेडिसनेल संग्रा जाग्राफ्राथ' जाग्रा होखासिगोन दिनै फुरा गोथाव संथार दे आगैमोन औ मावदों जादो मोनबाय जोंना दासो दामग्रा देग्राया दासो सफैहांदों एसे फिटिं जाजोबबा बाज्र'नोसै जोङो स्रायनो आब' मा सिरि लावदुंदुं सिरि हारसिं उल्था मोखां नै आल्ला होननायथिंसो
लाब्रा लुब्रा रेडि मोननै जाखानों मोननै बाब्रे बाब राबननि खाथिं देखायबावलाय खयथा जानो नागिरदों नों हारसिं हाबाब जोंना अ मा गोदागिरिफ्रा मासे जाखोना थफ्ला थफ्ला जाखो मासेनो खिन्थु प्लास्टिकआव आरो ना बिराद साइज गोदादो साइज गोदानायनि सायाव गोथाव जायोना नै जोंहा अमा गोदागिरिफ्रा होख्लायखाबाय ओमफ्राय बेस्राफोर ओरैबायदि मानिनांसिगोन गासिबनिबो खिथुआव खामफ्लाय गैया जस्लंजोबबाय बान्दर थायोथ' आरो मा होनबावगोन ओरैनो जों सानगासिनो मा जादों बेवहाय मा जादों सानगासिनो जोङो दे होख्लायदो ओमफ्राय अनलानि दाउआलाय आरो फस्लाया मा खालामबावनांगौ गोदाग्रोबाय थादो ब्रेकफास्ट रेडि पुरा हेल्दी खाना आरो ना रेडि आन्डा बयल ब्रेड गामलासो जाहांखाबाय माथो मैथाया ना रेडि खालामबावबाय फुरानो दाउ बेदर थफ्ला थफ्ला बे दाउ बेदर गोदाखानानै लाबोजोब्बाय नै रेडिनो बिहा फ्राय ना मा ग्रेभि बानायनो नागिरदोंथाय नाखौ फ्रायबा बारा थावा ओमफ्राय ग्रेभिबा एसे मोजांसिन जायोमोन बेसनफोर थानानै र' दायो रायज्लायनोसै मा खालामफिनो गोदानानै बांसिन जाबाय नामा ना लायदेरबावखो गोदाना बुरजा ओंखारबाय माथो हाबदों जोंहा नै साया फुरा बेफारियाबो हास्लाबाय नंखाया बेफोरसो दा सोरबा जुजिनो फैबाबो हाखानाय नङा नामा नैबेहा मा नारजिनि स्पेसियेल साइज जोंनि बाहागि सासे दं खादौनि बे प्रमदाया नारजि बै दाङाइगावनाबो बे फौजिनिफ्राय फैनायनो आनन्द
जाखाबाय नै बरिया जाखादों एबार आब' बालथिङाव लाबाय माइरं उरा होफ्लायसै अनलाजों दाउजों रायलायग्रा आहाबो अनलाजों दाउजों फस्ला होथारनोसै जानाया दाहायो मोसा हनै अनला देग्राफ्रा माबायदि हनै मोसालायबावबाय देन्जार गोजाखासो दा हनै सल' खनबावलायथारबायसो अनला जानानै अनलायनायनि नै मोसालायथारदों बैसागु बोथोराव अनला ओंख्रि बायदि आमथा आमथा जाना अनलायनायनि गैलालै आमथा जाबावलायगोनसो नो बाब हाब्बाय नै अनला देनो जोंहा हनै अनला देनो हाब्बाय नै होथारसिगोन उवालाव देनाया दोनथ'दो अनला खारि देदों लोगोफोर नै फुरा देबाय एकदम आब'मोना होहाबखाबाय आरोना अनला उवालाव देनाय बर'नि अनला खारि बैसागुनि खाना जानायनि आरोना लोगोफोर खख्लायखाबाय नै बेवाइनि न'आव होफैबाय आंहा गैया गबाय भिडिअ खालामफ्ला गबाय आरोना आंहा माने माबा आरोना अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय आंहा लेक्सार होयै गफ्लायो आरोखि जाबाय दे गेब्लेबाय जाबाय गोथाव माने मोनबाय थाथोंसै मोनदो बाल्थिंसो जाखानोसै माथो आयौ हांबाय बिराद मोजां बेवाय आंनि नामखौ बालें दोनदोंनो हाबाब आं बालें थाबाय थाबा हामगौ आंखौ बाजै बालें होननानै फैबाय जोङो अनला देखांनानै हैनोसै एबारना टमेट' फिसा खाहैनोसै जोङो टमेट' फिसा खानो थांसै एबार जोंनाव खाथिखा नालाय एकदम थांब्रब फैब्रबथार आरोना न'आवहाय दाउखौ थांबाय आरो मा रेडि जाखो दाउ बेदर दालि लाब्रा हाबाब लोगोफोर बैसागनि अखाजों नै धुथुरा बिबाराबो समायना बारफुदों लोगोफोर जों दा मैगङा हानाय मानाय रेडि खालामखांनानै एसे देलायनो फैबाय लोगोफोर आङो दाखिनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै लोगोफोर थ' नेक्स्ट टु बि कन्टिनिउ